बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। बिटिसि खुंथाया गिबि खेबनि थाखाय ओरिएन्टेशन ट्रेनिं मावबादा खुंदों। बिश्वजित दैमारिया रायजो सभा बिसायख'थिनि नमिनेशनलाइ दिहुनबाय। बिजिनियाव आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। दिनैनि हर गेजेरनिफ्राय पेट्रल, डिजेल आरो जौनि बेसेना खमायसिगोन। एनआरसिनि मुङाव आसामाव राजखान्थि हान्जाफोरा खेलाल' गेलेबोदों, बुंदों रन्जन गगৈ। कर'ना भेक्सिन होखांनायनि उनावनो बांलादेशी हिन्दुफोरनो नोगोरारि होसिगोन। LACआव इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मिनि गेजेराव जानाय दावराव दावसिया गोजान जाबाय। उत्तर प्रदेशनि वाराणसीनि थागिबि मुनिता प्रजापतिया गंसे गोरिब नखरनि गेजेरजोंब्लाबो मोनसे गोदान देरहासारनाय लाबोदों। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया ओडिशा FC आरो केरेला ब्लास्टार्स FCनि गेजेराव फुटबल गेलेनाया जोबनानै थांबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिसिनि गासैबो सायख'जानाय मावफुं सोद्रोमा आरो MCLAफोरखौ लानानै बिटिसि खुंथाया दिनै गिबि खेबनि थाखाय सानसेनि हाबाफारिजों ओरिएन्टेशन ट्रेनिं मावबादा खुंदों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि सावराय नुब्लाङाव बे ओरिएन्टेशन ट्रेनिं मावबादाखौ खुंदों। बिटिसिनि खुंथाया बानजायनाय बे हाबाफारियाव सोरखारजों सायख'जानाय गासैबो MCLAफोर आरो खुंथाय गोहोआव थानाय जथायारि दोलोनि MCLAफोरा बाहागो लादों। नाथाय BPF दोलोनि सासेबो MCLAफोरा बाहागो लायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बिटिसिनि आयेन आफादनि नेहाथारि सनातन देकानि मासि सामलायनायाव खुंफुंनाय बे ट्रेनिं मावबादा हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो आसाम बिधान सभानि बारग' बुंथिगिरि आरो आसामनि बारग' मन्थ्रि पृथिबी माझी, डक्टर अरुप ज्योति चौधुरी, KK हेन्डिक स्टेट अपेन इउनिभार्सिटि आसामनि रेजिस्ट्रार आरो बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बुंथिगिरि खाथिराम बर', लेङाइ बुंथिगिरि अभिराम महानायक आरो बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै पृथिबी माझीआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि बुंथिगिरि मावफुं सोद्रोमा आरो MCLAफोरनि मावनांगौ बिबाना जादों रायजो राजाफोरनि जेंना जेंगोना सुस्रांनाय आरो जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंना होनाय। आसामाव लांदां जानानै थानाय मोनसे रायजो सभानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय BJPनि गोदान दैदेनगिरि बिश्वजित दैमारिया नमिनेशनलाइ दिहुनबाय। बिश्वजित दैमारिया BJP दोलोनि जानानै गिबि सानखालिनो नमिनेशनलाइ दिहुनदों। बेनिफ्राय बे खोथाया रोखा जायोदि रायजो सभानि मोनसे मासिनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय बिश्वजित दैमारिया BJP आरो खुंथाय गोहोनि बिजाथि जागोन। मख'नो गोनांदि बिश्वजित दैमारिया थांनाय बोसोरनि 29 नबेम्बर खालि गावनि रायजो सभानि मासिखौ नागारनायनि उननिफ्रायनो आसामनि मोनसे रायजो सभा मासिया लांदां जानानै दं। जाय मोनसे रायजो सभानि मासिनि थाखाय फैगौ 1 मार्च खालारखालि उफेरा बिसायख'थि खुंनो थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ लाहार फाहार खालामदों। नमिनेशनलाइ दिहुननायनि उनाव बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला फैबाय थानाय रायजो सभानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय BJPनि हाइकमान्डआ बिथांखौ थियारि जानानै थाखानो थाखाय खावलायदों। बेनिखायनो माखासे नायनो गोनां नेमखान्थि आरो मा डाटा नांगौ बेखौ लाहार फाहार खालामना दोनखानो थाखाय नमिनेशनलाइखौ दिहुननानै लाबोनाय जादों। चिरां जिल्लानि बिजिनियाव गोबांथार बिबांनि गोहोगोरा हाथियार आरो गुलि बारुद बोखांदों। बिजनी महकुमानि सिङाव थानाय फानबारि हालामनि मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय आमलाइगुरि गामिनिफ्राय आयेन बेरेखा हाथियारखौ बोखांनो हादों। बेनि बागै पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै चिरां जिल्लानि एडिशनेल SP, बिजनीनि SDPO, फानबारिनि CI, फानबारिनि OC आरो CRPFनि 156 नं बेटेलियाना दिनै फुंनि 4:30 रिंगायाव जाथाय अपारेसन खालामनानै आयेन बेरेखा हाथियारखौ हा सिङाव फबना दोननाय थासारियाव बोखांनो हादों। बबेखानि चिरां पुलिसआ दिनै गंनै AK राइफल आरो गंनै मेगजिन, गंसे M20 पिस्तल आरो गंसे मेगजिन AK सिरिज राइफलनि थर 55 गोगो गुलि आरो
9 mm पिस्तलनि थरनै गोगो गुलिखौ हा सिंनिफ्राय बुरखांनो हादों। ओरैहाय बे आयेन बेरेखा हाथियारा सोरजों सोमोन्दो दं बिनि बागै जेबो गुमुर मोननाय जायाखै। आसामनि सरासनस्रा रायजोफोरनि थाखाय एसे हां मोननायनि खौरां। दिनैनि हर गेजेरनिफ्राय पेट्रल डिजेलनि बेसेना खमायसिगोन। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला दिनै हर गेजेरनिफ्राय पेट्रल डिजेलनि बेसेना लिटारफायाव 5 रां खमायगोन। बेनि अनगायैबो जौनि बेसेनाबो खमायनायनि बाथ्रा। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइयाव बुहुमनाङै गिख्रंथाव महामारि जानाय एबा कर'ना भाइरासनि अलखदनि समाव आसाम सोरखारा पेट्रल, डिजेल आरो जौनि सायाव उफेरा टेक्स लानायखौ बोखांनानै लाफिनसिगोन होननानै दिनै आसामनि राङारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिधान सभा बाजेट जथुमाव गावनि लिरथि फरायथिनायाव फोसावदों। बेखौ नोजोर होयोब्ला पेट्रल आरो डिजेलनि बेसेना लिटारफायाव खमैबो 5 रां आरो जौनि बेसेना 25% बाङाय जागोन। ओरैहाय पेट्रल डिजेलनि बेसेना लान्थ्रियै 4थि खेबनि थाखाय दिनैबो बांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि सानाव पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 90.50 रां आरो डिजेलनि बेसेना 84.38 रां। आसामाव नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स सुंद'यै एनआरसिनि मुङाव थांनाय 50 बोसोरावनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा खेलाल' गेलेबोदों। मोनसेबो राजखान्थि हान्जाफोरानो एनआरसिखौ लुबैयाखै। एनआरसिखौ लानानै गासैबो राजखान्थि हान्जाफोरानो गावबा गावनि मुलाम्फाल' लागासिनो दं। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां सिगां बे गोख्रों आरो साननो गोनां बानबुंथिखौ होदों भारतनि बारग' सिजेआइ आरो रायजो सभायाव हादरगिरिनि जोहै सायख'जानाय एमपि रन्जन गगैआ। रन्जन गगैआ बुंदों दि आसामाव मोनसे दोलोआ गुबुनारि हाबसनफैनायफोरनि भटनि थाखाय रैखाथि होनो रादाय होयो आरो गुबुन मोनसे दोलोआ थागिबि हारिफोरनि थाखाय गासैबो हाबसनफैनायखौ होखारहरनो रादाय होयो। थांनाय 50 बोसोराव बे खेलायानो सोलिबोगासिनो दं। बबेखानि एनआरसिआ सदनाव गनायथि होजानाय। बेनिखायनो एनआरसिनि बागै सुबुं माहारिया जेखियानो साना मानो आरो जेसेखि सोमावसारा मानो बे आयेनखौ जौसिन बिजिरसालि आरो पार्लियामेन्टआवसो बोखांनानै लाफिननो हागोन होननानैबो बारग' सिजेआइ रन्जन गगैआ बुंदों। ओरैहाय आसाम गोरोबथानि 6 नं दफाखौ दासिमबो मावफुङैनि थाखायबो रन्जन गगैआ मिरु सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायदों। मख'नो गोनांदि रन्जन गगैआ भारतनि सिजेआइ जानानै थानाय समावनो एनआरसिनि सायाव जारिमिनारि राय होदोंमोन आरो एनआरसिनि बागै दासिमबो भारतनि जौसिन बिजिरसालियाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नोगोरारि सोदांनाय आयेन एबा खानि जोहै हिन्दु बांलादेशिफोरनो माब्ला भारतनि नोगोरारि मोनथाय होगोन बेनि समखौ मिरु सोरखारा थि खालामबाय। मिरु बांलादेशिफोरा भारतनि नोगोरारि मोनथाय मोननो आरो बारा गोबाव गैलिया। मैया सोनाब बेंगलनि मथुवायाव बानजायनाय बिजेपि दोलोनि मोनसे रेलियाव बाहागो लानानै मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया हिन्दु बांलादेशिफोरनो नोगोरारि मोनथाय होनायनि समखौ फोसावदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया फोसावदों दि हादरनाङै कर'ना भेक्सिन होनाया जोबनायनि उनावनो एबा आबुं कर'ना भेक्सिन होखांनायनि उनावनो आरो भारत हादरा गिख्रंथाव कर'नानिफ्राय उदां जानायनि उनावनो हिन्दु बांलादेशिफोरनो नोगोरारि मोनथाय होनाय जागोन। माखासे सान सिगांनिफ्रायनो लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल सुंद'यै LAC आव इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मिनि गेजेराव गोबांथार दावराव दावसि जाबोबाय थानाया गोजान जाबाय। चाइनिज मिनिस्ट्रि अफ नेशनेल डिफेन्स आरो इन्डियान आर्मिनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला खेब 9 राउन्ड इन्डिया चाइना कमान्डार लेभेलनि सावरायलायनायनि उनाव लादाखनि फांगं TSOनि सा आरो खोला साखाथियाव थानाय चाइनिज आरो इन्डियान आर्मिनि हानजाया दायो गाव गावनि दिगथिंजाय मोखां जाबाय। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सानजा लादाखनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल LAC आव चाइनिज आर्मि आरो इन्डियान आर्मिनि गेजेराव थांनाय 9 दाननिफ्रायनो गोबांथार दावराव दावसि जाबोबाय थादोंमोन। मोनथिनाय जायोदि सावरायज्लायखांनायनि उनाव दायो लादाखनिफ्राय चाइनिज आर्मिनि हानजाफोरा गावसोरनि दिग फारसे थांफिननाय खामानिखौ जागायबाय आरो इन्डियान आर्मिनि हानजायाबो गावसोरनि दिग फारसे मोखां जाफिनबाय होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। गंसे नखरनि गोबां रांखान्थि जेंनानि गेजेरजोंब्लाबो मुनिताया गावनि थांखिखौ मोगथाङाव जाफुंहोनो हादों। मुनिता प्रजाप्तिनि बे जाफुंसारनाय थांखियाव नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा गोबांथार रंजाखांनाय फोरमायदों। मोनथिनाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि वाराणसीनि थागिबि मुनिता प्रजाप्तिया 19 बोसोर बैसोनि गंसे गोरिब नखरनि फिसाजो।
बियो आन्डार 20 बादायलायनायाव गासै 1000 मिटार जानथाइसिम थाबायनायजों सेथि मासिखौ आवथायनो हादों। मोनथिनाय जायोदि मुनिता प्रजाप्तिया बे रेसखौ 47 मिनिटनि एसेल' बांसिन समनि गेजेरावनो आबुं खालामनो हादोंमोन। मख'नो गोनांदि मुनिता प्रजाप्तिनि बे एसेल' समनि गेजेरावनो गोबांथार मिटारसिम थाबायनो हानाया मोनसे गोदान वर्ल्ड रेकर्ड जानो हादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLआव मैया उरिष्या FC आरो केरेला ब्लास्टार्स FCनि गेजेराव फुटबल गेलेनाया जोबनानै थांबाय। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव उरिष्या FCआ केरेला ब्लास्टार्स FCखौ गल 2 सोनो हादोंमोन आरो केरेला ब्लास्टार्स FCआबो उरिष्या FCखौ गल 2 सोनो हादोंमोन। जाहोनाव मैयानि इन्डियान सुपार लिग ISLआव उरिष्या FC आरो केरेला ब्लास्टार्स FC बे मोननै हानजानि गेलेनाया ड्र' जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि दिनै इन्डियान सुपार लिग ISLआव इस्ट बेंगल FC आरो हायद्राबाद FC बे मोननैनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बिसोरनि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन आरो बेखौबो फोसावखानाय जायोदि गाबोन चेन्नाइयान FC आरो गवा FCनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।